खुलुमबाय बड'लेण्ड निउज 24 आव नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। माखासे ससियेल मिडियाफ्राव राङापारा कलेजनि एसिस्टेन्ट प्रफेसर आरो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि प्रशान्त बर'नि सायाव माखासे नंखाय रादाब फोसावनाय नोजोर गोग्लैदोंमोन। प्रशान्त बर' बिथाङा राङापारा कलेजनि हस्टेलफोरनि चिफ वार्डेन। बिथांखौ गार्लस हस्टेलाव फरायसुलिफोरखौ गाज्रि नोजोरजों नायो आरो गार्लस हस्टेलनि फरायसुलिफोरजों गाज्रि सोमोन्दो जादों होनना खायसे ससियेल मिडियाफ्राव नंखायै फोसावनायखौ नुदोंमोन। ससियेल मिडियाफ्राव फोसावनाया आबुङै नंखाय, फेक आरो जेबो फोरमान गैयै। बिथां बर'आ सासे मोजां फोरोंगिरि। बिथांखौ नंखाय बाथ्राजों बानसावनानै बिथांनि मुंखौ गाज्रि खालामनो खैसार खालामनो नाजादों होननानै फरायसा फरायसुलिफोरनि गेजेराव जाखांदों। जोंनिसिम खौरां सफैदों दि ससियेल मिडियाफ्राव फोसावजानाय प्रशान्त बर'नि सायाव लिरनायफोरा गासैबो नंखाय। जोंनिसिम खौरां सफैदों दि राङापारा कलेजनि गार्लस हस्टेलनि थाग्रा फरायसुलिफोरनि बिबुंथि। फै जों बिबुंथिफोरखौ नायना लानि। नमस्कार, मैं रङापारा महाविद्यालयर एजनी छात्री। मैं हस्टेलत थाको। मैं हस्टेलर प्रिफेक्ट। आमार हस्टेलर चिफ वार्डेन प्रशान्त बर' सारक लई जी सोशल मिडियात पोस्ट भाइरेल होइছে সেইখিনি গোটেইখিনি ফেক। কিয়নো হস্টেলৰ গোটেইখিনি ছোৱালীৰ দায়িত্ব আগত মোৰ হাতত থাকে আৰু যিকোনো প্ৰব্লেম হ'লে মইহে যাই আমাৰ वार्डेन মেম দুজনীক জনাওঁ আৰু মেম হেউতে যায় ছাৰক জনায়। सोशल मिडियात जे पोस्ट दिसे जे सारे आमार रूमे रूमे आহি आमाक बेया व्यवहार करे সেইখিনি গোটেইখিনি ফেক। কিয়নো মই 4 বছৰ ধৰি এখন কলেজতে পঢ়ি আহি আছো আৰু এখন হস্টেলতে থাকো। মই ছাৰক এনেকে বেয়া ব্যৱহাৰ কৰা কেতিয়াও দেখা নাই আৰু যি পেজত এটো শ্বেয়াৰ কৰিছে যাতে এইখিনি সোনকালে ডিলিট কৰে নহলে আমি আইনৰ জৰিয়তে একচন ল'ম বুলি এইখিনিয়ে মই জনোৱা হ'ল। Hello everyone, my name is Ranu Sangma. I read in degree 3rd semester, staying in the hostel. From the early morning, the fake news has been viral in the social media that the chief warden of Rampura Girls Hostel, Prasanta Boro sir, has been harassing the girls of the hostels, which is a totally fake news. And I have been staying in the hostel for 3.5 years. I have never faced such a problem in this hostel. The news is totally fake, so please don't believe in the fake news and always stay safe. Thank you. खुलुमबाय, आं देवबारि सरगियारि, राङापारा कलेज गार्लस हस्टेल नं 2 नि आङो प्रिफेक्ट। आङो दायो BA 5th सेमिस्टाराव फरायो। आङो बे हस्टेलाव थानाया दिनैसिम 5 बोसोर जाबाय। बे भिडिअ बानायनायनि जाहोना जाबाय जे ससियेल मिडियायाव जिबायदि भाइरेल खालामदों माने जोंनि चिफ वार्डेन प्रशान्त बर' सार आरो बेयावनो थानाय हस्टेल नं 2 आव थानाय सपना बसुमतारीजों जिबायदि गाज्रि मुं सुदों माने बेफोरो गासिबो नंखाय फोसावनाय। मानो होनोब्ला आं दिनैसिम बे हस्टेलाव थानाया 5 बोसोर जाबाय। आं दिनैसिम माने बेफोरबायदि जेबो नुवाखै आरो सपना बसुमतारीया जि हस्टेलाव थायो बे हस्टेलखौ माने आंनो नायो आरो बे हस्टेलनि प्रिफेक्ट हिसाबै माने आं बिसोरखौ नायो। बे हस्टेलनि सोर बबाव थांदों सोर मा खालामदों माने बेफोरखौ आं नायो। माने इमान गोबाव जाबाय जे दिनैसिम 5 बोसोर जाबाय दिनैसिम आं बेफोरबायदि जेबो गाज्रि नुवाखै। बिनिखायनो आङो बे भिडिअखौ बानायनाय जादों जे जिबायदि ससियेल मिडियायाव भाइरेल जादों बियो गासिबो नंखाय। थैंक यू। जों राङापारा कलेजनि स्टुडेन्टस। जोङो राङापारा कलेजनि गार्लस हस्टेलावहाय थायो। जोंनि हस्टेलनि चिफ वार्डेन प्रशान्त बर' सारनि सायाव ससियेल मिडियायाव गोबां गाज्रि रादाब फोसावदों। जेरैबायदि जोंनि रुमाव हाबनानै दरजा लक खालामनानै बायदिसिना सेक्सुवेल हेरासमेन्ट खालामनाय, दम होनाय बेफोरबायदि गोबां गाज्रि फोसावदों। नाथाय बेफोर गासिबो फेक। मानोना जों दिनैसिम 4 बोसोर जाबोबाय बे हस्टेलाव थानाया। नाथाय सारनि बेफोरबायदि जेबो आखल नुबोआखै। बुंनो थाङोब्ला बेफोर माखासे दुथांफोरनि फाव फान्दायनायसो। स' बेखायनो जों बुङोदि जा पेजआव बे पस्टखौ शेयार खालामदों बेखौ थाबैनो डिलिट खालामनांगौ नङाब्ला जों आयेननि गेजेरजों गोख्रों एक्सन लानाय जागोन। ससियेल मिडियाफ्राव राङापारा कलेजनि एसिस्टेन्ट प्रफेसर प्रशान्त बर'नि सायाव नंखाय रादाब फोसावनायफोरखौ थाबैनो ससियेल मिडियानिफ्राय बोखारनांगौ होननानै फरायसाफ्रा फोरमायदों। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड निउज 24। गोजोन्थों।